जा मेंनाय मोनदोंलै दिनै दसे रेस्ट लानांसिगोन जानाय नंला मैयाबो जि माने थाबनो सिखारनाय जाबायना फुङाव दिनैबो आरो गैया उफ माथो होनबावनो आरोलै लोखि मोनसेथ' बोथोर मोनसे टेनसन गैयिनि बिराद टेनसन होबाय दं आंनि गोसोआव माने गोसोआनो मोननै जानानै दं आंना अखाफोरजों साननैसो रायलायियाव अखाफोरा माबायदि रियेक्ट खालामखादोंलै जेसेनो बियो आंखौ एथ'बां बेफोरबायदि साननो हमलांदों गोसोआसो मारैबा मोनलांग्रा जादोंलै आंखौ लानानै बांद्राय सिमांल' दा सुजुथों आरो बास नङाबा मा बुंबावनो आरोना आंनि जिउखौबो गोदो लोगो बायदियाव माने आंथ' बेखौ लानानै बेफोरबायदि जेबोथ' फिलिंस गैयामोन थाब थाब रायलायहरोमोन आं नाथाय दा एसे बोरैबा मोनग्रा जाबाय जेब्लानिफ्राय बियो आंखौ प्रप'ज खालामदोंना बोरैबाल' मोनखादोंलां नाथ' न' बुंनो हायो नाथ' येस बुंनो हायो बेफोरबायदि जानानै दं आंनि गोसोआ आं न' होनोब्ला बिनि गोसोआ दुखु मोनगोन जोबोद दुखु मोनगोन आं मिथिगौ फारसेनिफ्राय बिनि प्रब्लेम्सखौ सानोब्ला बेखौ सानोब्ला बोरैबा नाङो आरोलै दुखु होनो बास्रायो आरो फारसेथिं आंनि गोसोआव बिदि फिलिंस गैथ'वा अखाफोरा जोबोद मोजां हिनजाव मा खालामबावनो रालाखि ओरैबो जाथावा ओरैबो जाथावा मादि जागोन माबा मोनसे जासिगोन बियो उनाव सानबाय थानोसैलै नुबायना बे सासे हिनजावनि थाखाय थुनथुलिनि थाखाय गावखौनो गाव माबायदि खालामना लाखो आजिखालि नाथाय आबा नोंनि साननाय बायदि आं जाफुंहोजोबाथ' एसेबां बादा होसेयावबो न'आव थांनानै रायहैसेयावबो नों बिजों रायलायनायखौ गाराखै बिसिनाव थांबाय थाबावो बिमानि खोथाया नोंनि थाखाय जेबो माबा गैया ने आबा बेसेन गैया जाय हिनजाव मोनसे समाव नोंखौ जोबोद दुखु होदोंमोन खस्थ' होदोंमोन नोंखौ नेवसिदोंमोन नों बेखौ दिनै माने बिमानि खोथा लायालासे बे हिनजावनि खोथाखौसो बांसिन सानो आरो बे सैमा हिनजावा थुनथुलिया हौवा मोननो रोङिया आंनि फिसालाखौ बराय बराय दोनबाय दङ बियो सालिया आबा लक्ष्मण बहाय थाङामोन नोङो आयै है आयै थांलाबायदोंमोनलै ओरैनो दसे ओंखारलांदोंमोन आं लोगोफोरनाव बिमाखौ थगायदों नोङो गथ' आयै बेफोरखौ नों मा खालामदों आंखौ सोबाबाय नों सोबानो ना दा लावथिजों बुबावनो आं नोङो मा गोरोन्थि मावबाय दं आबा इसिबां बुजायसेयावबो आयै आंहा गोरोन्थिया मा आंलाय मा दाय मावखो ओमफ्राय नों आंखौ बेबायदि सोबालाबायनो आंथ' लोगोनावसो थांदों नोमाया मोनथियो गैलाहाय आबा जाम्बि होननानै थगायबानो जाया नों बे थुनथुलि मोनाव थाङाखै जाय हिनजावखौ लोगो हमनो आं बादा होदों जायनाव थांनो बादा होदों बेजों दावराव जाफ्रामखाबाय नों बे हिनजावनावनो थांबाय थाबावदों आयै नोंनो सोर खिन्थाया सोर खिन्थानाय बेखौ दोनथ' जायखिजाया नों बेजों लोगो हमनो मोना आबा बेफोरबायदि नों मानो लोगो हमबाय थादो बिनि सायाव नों बिमाखौ स्राय थगायफैबावदो मा मोनगोन आबा बिदिजों रायलायनानै लोगो हमनानै बेबायदि जेबो नङा आयै आरो थुनथुलिखौ मानो एसे गाज्रि मोनबाय दं नोङो आंनि लोगोसो बियो रायलायबालाय मा जानो बिसिनाव थांबालाय मा जानाय जायैनि नङा बिराद गोबां खोथा दङ नों बेफोरबायदि थांनो होनबानो बिसिनाव सिगां जानानै थांनायफोरखौ बावजोबदों नोमाया रोखा मोनसेबो बावाखै गासिबो गोसोआव दंजोबो मिथिबायना आबा जाय हिनजावा नोंखौ गोदो जेल थानायाव दोनहरनो हालायदों बेजों लोगो हमना मा मोनबाय थानो हाय नोङो आरो बेलाय हाबा जाफ्रामबावबायसो हा बेफोरबायदिखौ लोगो हमदाव नाङा आबा नाङा गुबुनबा बेलेग खोथामोन नाथाय बे हमनानै ला अखाफोरजोंथ' आंहा जेबो प्रब्लेम गैया नों बिसिनाव थां नों बिसिनाव थांलाय फैलाय खालाम जाहै लोंहै बेरायहै आं माबा बुंदों नाथाय बे हिनजावखौ मानो बुङो आङो बेजों गोबां खोथा दं मानो फिसायजोंबो थिखिनो हायाखै बियो जाबाय आयै गुदि मोनथिया बिजौ मोनथिया मानो मालायनि पार्सनेल खोथाखौ बेफोरबायदि डाइरेक्ट मालायखौ गाज्रि हमनोब्रा बुंनांला जेबो जाबाय दे नों जि बुंबाय आं खोनाखाबाय मानोना फारसेजों खोनासंदों फारसेजों हगार हरफिनदों बिमानि खोथायालाय नोंनाव हाबखाला आबा नोंनि दिल दिमाग गासैबो बे थुनथुलि जाय आंनि फिसालाखौ दुखु होदों बे मानसिखौ आं निमाहाबो होआ बे मानसिखौ आं मालाबाबो गनायाहाय आबा मोजां जागोन बेजों नोंनि दस्थिखौ सिफायजोब गासिबो बेफोरबायदि लोगोजों लोगो जानाङा आबा मिथिबाय लोगोबाबो सायाव नायनानै मानसिनि महरखौ हमनो हायालै आयै मानसिनि आखल गियानफोरखौ नोङो थुनथुलिखौ एसेबांबो मोजां मोनथिजोबाना औ सिगां दावराव जाबाय बेयाव नों बेखौ गाज्रि होननानै साननानै लानो हायाना बोथोरजों लोगोसे समजों लोगोसे गासिबो सोलायजोबो आयै ओमफ्राय नों मानो बाख्नायसोबाय थादो बिखौ मानो एसे सानो नोङो बिखौ थुनथुलिया आंनि लोगो आयै बेखायनो सानो आङो अब्ला बिनि थाखाय बिमाखौबो थगायनो हागोन नों नंखाय बाथ्रा बुंनो हागोन दुखु होनो हागोन माने आंखौ बिनि थाखाय बिदि नङालै आयै आरो दिनैनिफ्राय लोगो दा हमसै आबा बेनो आंनि बुंनांगौआ आरो जुदि बेफोरबायदि लोगो हमबाय थानांगौबा नोंनि थाखाय हिनजाव नायनो थांगोन आं लाना फैगोन आं आरो नों हाबाखौ जाया नङा जाथारनांगोन हिनजावखौनो लाबोना दोनफैगोन आङो मा
नङा औ बेखौ मोजाङै बुजिनानै ला खोनासंनानै ला नोमानि बुंनायखौ आयै बिदि जायालै आं हाबाखौ सानथ'वाखै न' मोजां लुग्रोनांगौना र' न' जाखांबा माबा मोनसे सानगोन बेफोरखौ आं मिथिया मानोना नोंनि गोसोआ बोरैबा बोरैबि थांनो हमबाय आयै बे आइया थुनथुलिखौ एसेबो सैखालालै मादि जाबावगोन आंखौ जि गोरोन्थि सानबाय थायो थुनथुलिजों आंहा थुनथुलिजों रायलायनो मोजां मोनो थांनो मोजां मोनो लोगो सानो माथो प्रब्लेम जानो दे आरो आंनि थाखाय हिनजाव लाबोनो सोरखौ लाबोगोनलै आं फसायाबा जागोन ना आं फसायाबा लायालै गोदाव सोराव बेबायदि लाबोबानो जागोन बे नङा जायख्लं नों औ आंथ' सानदोंमोन नोंखौ नों आंखौ लोगोखौनो हमलादां मानो लोगो हमा जानो नों आद्रा खिद्रा बुंबाय जेला उरायनाखौबो एसेबां बायदिसिना बुंबाय मोनसे आद्रा थानाय खामानिखौथ' मावफुंबावनांगोन ना आद्रा थानाय मा खामानि जायख्लं उरायनाखौ नों जि बुंबायना फोथायनो जोबोद गोब्राब थेवबो मेगन मिसिबनानै आं नोंनि खोथाखौबो 20% सानदों मा खालामनो फैसा लानानै आंनिफ्रायबो खारदोयो दा बेखौ खारनाय बुंनो ना माबा मोनसे जादों बुंनो मिथिला आङो थेवबो नोंनि बुंनाय बायदिब्लाथ' बे दस्राजों खारदोंना औ जायख्लं खारदों बियो दे अब्ला ओमफ्राय नों आंनि खोथाखौ 20%बाबो फोथायदोंथ' ना एसे जायख्लं खालि आंनि गोसोनि थाखायल' आंनि गोसोआ दे उसुखुथु मोनबाय थादों गोसोखौ एसे स्रां खालामनो थाखाय उरायना नोंनोबोथ' फन हराखै बे फनखौ अफ लादों ना बिनि माबाफोर गोदान नाम्बार दङ गोदान नाम्बार ओहो बिदिथ' गैया जायख्लं ना दङसो नामाथाय जायखिया आंनो होआखै आरो फनबो खालामाखै थांनायनिफ्रायनो दे नों जि बुंबाय जेबो लाखुमाबावाखैथ' डाइरेक्ट खोन्थाबावखा ओमफ्राय नों दा मोनसे खामानिल' मावबावदो आंनि थाखाय बा गासिबो बेफोरखौ सैथोखौ बरनजोबनो थाखाय उरायनामोननि न'सिम लांबानो जाबाय दे आंखौ उरायनामोननि न'सिम मा नों थांगोन थांनि र' आंबोथ' एसे नायनो बिनि बिब' आरो बिबाजैया माबायदि गाज्रि उरायनाखौ माबायदि बाहायना जायो ना उरायनाया बिसोरखौ बाहायना जायो उरायनाया बेसे सैथो बुंदों बेसे नंखाय बुंदों ना बिसिनि बिबाजै बिब'आ नंखाय बेफोरखौ नायनो थाखाय थांगोन आङो मोनथिनो थाखाय नोंसोर बेफोर खोथाखौ बरनग्रोदोंमोन एकदम गुदिसिम थांगोन आङो दे जायख्लं नोंनि मोजांल' जाथोंसै आं दोनलांगोन दे मिथिला दे आरो उरायनाया दि आंखौ बोरै थगायनो हाखो आंथ' बेखौ एथ' मोजां मोनोमोन आंनि गोसो मेलेम गासिबो उरायनायनि थाखाय बेसेबां अननाय दंमोन नाथाय खोनासंनानै लाखा नोङो सनालि जुदि नोंनि खोथाया नंखाय जायोना नोंनि खोथाया नंखाय जायोबा आं सहायनो हानाय नङा दे बुंखायो आं आङो समाय लाना बुंनो हायो जायख्लं नों जि समाय लानो थिनगोन नाथाय आं सैथोसो बुंदों नंखाय बुङाखै दे जागोन उरायनाया जे एथबां थगायनो हायो सोरखौबा बिदि आंबो सानथाराखैमोन आंनि लोगोबाबो थेवबो मा जायो जाथों होननानै खोन्थाबाय आङो दे आब' आरो बाजिनावनो थांनानै सोंहैदो नों बिसोरबो नोंनो खोन्थाजोबगोन मा सैथो मा नंखाय जागोन बिसिनि न'सिमल' दोनलांदो आंखौ बेसे गोजान थांनांगौमोनबा आंथ' ससेल' थांदों बै जों थांबाय थाग्रानि बेसे गोजान थांबावनांगौ बिनि ससेल' औवासुंबारि बारबानो बिसिनि न' मोनसिगोन मोनसे जलफि बिफां दङ ओमफ्राय थाइजौ बिफांबो दंमोन आरो लामायावनो लागालागि आंखौथ' बे मालाबाबो लांफेराखै मानो लाङाखै आं मिथिया दा थांबासो मोनथिसिगोन आङो बेसेबा बुंखादोंमोन आं सिगाङावबो लोगो बायदिबाबो आंखौ लांनो हागोन होननानै नाथाय लांथारा दे जेबो नंला जायख्लं थुदोल' न'नि हालोदानो गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारियावसो थांनो हमबाय माथो एसे मोजां बिनानाव बायदि सानबाबो आं दिनैसिमबो बिबाजैखौनो सानजायासै ना बिब' सानो अखाफोरा बिदि नङा नाथाय उरायनाया मानो बिदि जोंहा न'खरानो गावस्रालांजोब्बाय उरायना नोंनि बेफोरबायदि आखलखौ नुनानै आगै आंबो बै आंनि गाज्रि आखलफोरखौसो गोसोखांहरदों बुजियैयावनो आंबो दिनै बिदि गाब्रनांबाय आं आंनि फिसा सानैखौबो खोमानांबाय दिनै फिसायखौबो खोमानांबाय जिंगा दं ना जिंगा गैया मिथिया आंनि गथ'आ आंनि आबा मिथिथारा फारसेथिंजाय गथ'नि बिफा मिथिला दे आरो बेबो बहा नागारनानै थांखो गैयिजों समानसै आंखौबो खबर लाला मिथिखागौ सोरजोंबा थांनानै खुसियैनो दंदां जोंदावा आंखौथ' फारसेबो सानला जेबो हरावबो माब्लाबा सानैनो उन्दुनो ओंखारला मादि फाफि जिउ जाखो आंनि आं बिदि जागोन सानथाराखैमोन सिगां माबायदि लाइफमोन नाथाय दा गोरोन्थि मावबाय आं गोदो
जानो हागौ मिजिंजों आं संसार जानाय मोनबा मोजां बेफोरबायदि दिनखौनो नुनानै नङामोन। औ, मिजिंनि हालोदा बारा थिग नङामोन। बेवहायबोथ' माबायदि मोनफैखो आं? बांसिनसो गाज्रि हालोद मोनफैबाय माथो। आरो आंनि फिसा हिन्जाव मिलिसा, बेबा माबायदि दं खेबसेबो नुला। मिहिरनावनो मालाबा फट' बिनांसिगोन आं, बावगारबाय थायो। नङाबा बिनि माथोखौ खोनासंनो लुगैदों। मालाबा फन खालामनो थिननानै बिनि माथोखौ खोनासंगोन आं। जि खाफाल जाबाय आंना। मिलिसाय, नोंसिनि सेराव थांफिननो आंहा गोहोआनो गैखाला। मिथिगौ नोंसोरबो आंखौ सैखानाय नंला।